गुरु दक्षिणा सुरथ सारनो हुरा हुरा सानो आं उन्दुखानाय बर'खौ एग्रां एग्रां फोजाखांनानै ब्ल' बहा थांखो नों सार बहा एब्रेहैखो नोंनि खन्थाइनि रादाबखौ आंबो मोनबायमोन साननो हमबायमोन आं सानस्रि सानस्रि देरहाबोनाय गथ'आ दावगालांसिगोन बेसेबा गोजान रिपान उइंकेल बादि उन्दुहाबनाय बर'खौ दाब्ले खासेवाबो बारग'लांनायखौ आंबो नुबायमोन आंनि खोमा फारनैयाव दाबो रोमै रोमै रिंखांफैयो बर' नों खिबुआव खर' नोंनि बै सारअन्थाइ सोगोमनाय रावा सुथि मोनखां होफैयो बद गैयै आंनि गोसोखौ नाथाय नों दिनै बबा बेंगुरा मानो साख्तिख' साख्तिख' देरहाबोखानाय नों जोहोलावा दोहोरोमनि गोहैलो लैथोमायाव मानो गब'फैखो बारट्रान रासेला बुंदों दोहोरोमा आंनि थाखाय मोनसे मरेल कड आं सानाखैमोन बेदि जागोन नोंनि जोबथा मोनसे लकडाउन जोहोलाव प्रजिया थैनोसै समावबो फिननाय होलांदोंमोन थोर बोर गाराङै खन्थाइगिरि आदा ब्रजेननो आं भुमखौरां एबा जारिमिनखौ बुफ्रुनाङा रक अफ जिब्राल्टार नेभार डिजल्भ्स जेराव थांनांगौ अरायबो दंखायो थैजासिम थागोन लाबोफिननो हागोन ना नोंबो सार बै गोमानाय सारअन्थाइ रावखौ नोंनि गाराङाव गोम गोम निजोम उन्दुहाबनाय हाग्रामा जार बारियाबो दिनै सिरि मोनखांबाय सार आरो नोंनि मानिसुला सोलोंसा नैबे प्रबनाबो बिनि आखायाव दिनै AK-47 नोंखौ मोजां मोननाय सिबिनायनि बेनिख्रुइ साबसिन गुरु दक्षिणा गैया दिनै आंनि आखायाव